बे जायगायाव आरो बिनि अनगाबो खासिबारि गामि दं, जाब्रांपारा गामि दं, सुक्लाय इरिगेसननि गाहायाव बे गासै 4 किल'मिटार एरियायाव माने गोबां माने दै खुरखानायनि जाहोनाव बे गामिफ्रा गासिबो माने गावसिनि न'खौ बोथ्रोद दा फिसा दुब्लियाव बिसोरो रायजो जादों, नाथाय बेबो दाबो खुरखागासिनो दङ आरो निजरगावनि एमभि स्कुलाबो दा दैयाव लांजानानै दा गोदानै बिसोरो फायसयलाङै दा माखासे न'खर बेनिफ्राय गासिबो खुरखानानै लांजाजोब्बाय, स्कुलाबो लांजाजोब्बाय बेबायदि अबस्था। नाथाय दासिमबो दै खुरखानाया माने थाबथायाखै। ओंखायनो बिनि रायजो राजाफ्रा आंखौ खावलायबाय थादों जे माबा मोनसे राहा जायो नामा। आं मानाव गेदेर मन्त्रि पीयूष हाजरिकाजों रायलायदोंमोन आरो रायलायनायाव बिथाङा माने आंनो माने मोनसे माबा होदोंमोन, आश्वास होदोंमोन जे जों पार्क फाइननि होनायनि गेजेरजों बेखौ मावनो हागोन होननानै। ओमफ्राय होमबालाय पार्क फाइनजोंब्लाबो बेखौ होबथानायनि राहाखौ लानांगौ होननानै बे थांखिखौ लाबाय। दा जोङो 4 किल'मिटार एरिया बेवहाय गासैबावबो पार्क फाइन होनानै बे खुरखानायखौ होबथानायनि खामानिखौ दिनैनिफ्राय मावजेनबाय आरो आं सानो बे खामानिया थारैनो बे जायगायाव दै खुरखानायखौ माने होबथागोन, एसेब्लाबो आधायैब्लाबो होबथागोन आरो जों बाखि माखासे हाबाफारिखौ लासै लालांनो हागोन। बबावबा माथावरि होनाय बा माबा मोनसे होनाय बेखौ आंनि समस्थियाव अलरेडि सुक्लाय इरिगेसननि माने गोजौआव सुक्लायाव बेबायदि 9 किल'मिटारनि मोननैबो साइडआव पार्क फाइन होनाय जादों आरो देग्लाय नुदों रिजाल्टआ खुब मोजां। मोननैबो साइडथिं हाया बुखांनानै दा बोरि जाबाय आरो गेजेरजों दैया गावनि लामाखौ लानानै खोब मोजाङै बोहैगासिनो दं आरो बेवहायबो आं सानो बेबायदिनो जागोन। बे सुक्लाय इरिगेसन दानि 30 बेडेड हस्पिटाल आरो बे जिथु सुक्लाय पार्क बेनिफ्राय जागायनानै 4 किल'मिटार गाहायसिम दा आपातत जागोन आरो उनावहाय जों नायबावनि बेखौ बे जुदि साक्सेस जालाङोबा गासिबावबो जोङो पार्क फाइननि गेजेरजों बे माने सुक्लायनि अनगाबो जिथु बरनदि ओनसोल बेफोरखौबो जोङो हयथ' खालामहैनो हागोन आरो। सार एसे बेवहाय माथावरिया गुबैयै माने जोंनो खामानियाव होआखै, गोबां जायगायाव ससेबाबो माथावरि होनाय जादों। नाथाय जिहेतु खुरखानायासो बेवहाय माने बयनिख्रुइबो देरसिन जेंना, माने दैया सायाव थांनायनिख्रुइ खुरखानाय, गतिके माथावरिब्लाबो खुरखा माथावरिखौ लांजोबो। बेनिखायनो बे खुरखानायखौ होबथानाया बांसिन गोनांथि दङ। ओंखायनो बेवहाय माथावरिया जाया। आंबो प्रप'जाल हरदोंमोन, नाथाय नायबाय टेकनिकेलि आरो जिखिनि माथावरि माने बबेबा 3 किल'मिटार बबेबा 5 किल'मिटार जों बानायदोंमोन बे माथावरिफोरखौ अलरेडि दैया लांफिनबाय। गाज्रिफोर बल्डार पिटसिं होदोंमोन बेफोरबो थायाखै आरोखि। नाथाय जोङो पार्क फाइनखौ थोरोबथाम थोरोबब्रै होनाय लोगो पार्क फाइनखौ सौग्रावै दैया लोरबां जानानै बेवहाय उनावहाय हा बुखाङो, खुरखानाया खमायो आरो। ओंखायनो बे जोंनि ओनसोलनि थाखाय, सा ओनसोलनि थाखाय पार्क फाइनानो बयनिख्रुइबो साबसिन दा खामानि होगासिनो दं। आं सानो बेजों दै खुरखानाया खमायगोन। बेनि उनाव जों जुदि माथावरि खालामोबा पार्क फाइनखौ बारनानै जों माथावरिखौ उनाव लासैनो होनो हागोन, जाहाथे दैया माने गावनि दाहारखौ खम जानानै लोमनाय अबस्थायावल' थाङोब्ला बेखौ जाहाथे होबथानो हायो। दालाङा मोनसे बेवहाय गोरोन्थियै माखासे एस्टिमेट जादों, मानो बिदि जाखो मोनथिया। जे DPR फाथायहरदोंमोन 133 मिटारनिल' सेंसन जानानै फैदों। अदेबानि बेवहाय 200 मिटारनिफ्राय 300 मिटार नङाब्लाबो 250 मिटार नांथारगोन होनदों। दा बेखौ माने फिन गोदानै प्रप'जाल हरनाय जादों। गतिके बे जायोब्ला आं सानो बेयो सेंसन जागोन। खिन्थु अलरेडि 133 मिटार गोलावा सेंसन जाखानानै दं। ओंखायनो आं खावलायदों डिपार्टमेन्टखौ जे बेखौ मावग्रोनांगौ आरो बाखिखौ उनावहाय एक्सटेनसन खालामबाय थानांगौ। बिनि बादैबो बे लामाया अलरेडि आसाम मालायाव प्रप'जाला थांबाय। तामुलपुर बे दानि मेडिकेल खालामनायनिफ्राय लानानै जोंनि माने माबासिम मा होनो नावकाटासिम आरोखि। गतिके बे लामाया एबाराव सेंसन जानांगौ आरो बे सेंसन जानाय लोगो बिनि जिथु मेजर लामा माने जोंनि सानजा आरो सोनाब थांनाय हान्थिनायनि बियो गैया जागोन। बे लामाया बरमानिफ्राय फैनानै तामुलपुर, पुरान तामुलपुरनिफ्राय थबस' बारस'नानै बे माने कलेज सेरजों बे माबायाव फैगोन कसुबारिनिफ्राय बियो ढेकिपुटानिफ्राय बियो नावकाटा आरो नावकाटानिफ्राय बियो थांगोन भेरगाव, टंला, बेनिफ्राय उदालगुरि लामायाव बियो नांहैगोन आरो बे बयनिख्रुइबो सर्टकाट बरमानिफ्राय थांनानै उदालगुरि तेजपुरसिम थांनाय लामा जागोन आरोखि बेयो गेजेरजों। गतिके बे जायोब्ला जोंनि बे जायगाया रांखान्थियारि भाबैबो गोबां मोनसे सोलायनाय फैयो।